बेफोरबायदि दंफां जाबाङाव गोसो होआलासे आङो रावजोंबो गोसो थोलायबोआसै बेनिखायनो दिनै आं सेंग्रा मोनाखै होननानै बुंहैयोब्ला मा खालामनो आं नुवाखै मोनै जानानै थाङो। इसोरा जगायो। प्रथम खोथाया मा? जोंनि हाबानि थाखाय इसोरानो सिन्था खालामो। जोंहा प्रथम बे हाबानि जि डेम' बे डेम'नि गेजेरजों इसोरा खिथिबाय दे आङो नोंनि हाबानि थाखाय सिन्था खालामो, नोंनि न'खरनि थाखाय सिन्था खालामो, आं दङ नों सिन्था खालामनाङा। बेवहाय जोङो फोथायनो हानांगौ रिलेक्स। प्रथम हाबाया मामोन? बेयो लाभ मेरिजमोन ना एरेन्ज मेरिजमोन? आं नुनो मोनो बेयाव एरेन्ज। अबस्थ बेयाव लाभबो दङ। एरेन्ज खालामनायजों सोर एरेन्ज खालामनाय? इसोरा एरेन्ज खालामनाय। लेट गड एरेन्ज योर पार्टनार। इसोरखौ नोंनि थाखाय एरेन्ज खालामनो खाबु दंखासैबालाय आरो इसोरालाय मा मावनांगौ दं बेवलाय? गावहानो साथामानि दंखायो बयफ्रेन्डआ आरो इसोरा मा मावनांगौ थाबावगोन बेयाव? साथामाव आरो इसोरखौ साब्रै होनो हाया नङा नोङो। गावहानो सानै मेनटेन खालामनानै लाखिखादोंनो सिख्ला आरो इसोरालाय मानो नोंलाय सासे होना साथाम बानायनांगौ नोंलाय? बेवहाय इसोरा एरेन्ज खालामनाय नङा जेब्ला नोङो गाव एक्सपार्ट जागोन, स्मार्ट जागोन। जेब्ला नों इसोरनि सायाव बुङो इसोर नोंल'सो मिथिगौ आंजों गोरोबनाया सोर, आंनि न'खर जिबनाव आंखौ हेफाजाब खालामनो हानाया सोर, नोंनि इच्छा बायदि जाथों होननानै बुङोब्लासो इसोरा मावो। गावहानो आरो सानै साथाम दंखायो बहा बे इसोरा मावगोन? ओंखायनो प्रथम हाबानिफ्राय जों बेखौ सोलोंनो हायो नाय मा इसोरा एरेन्ज खालामो। बेवहाय जोंहा सिन्था खालामनांगौ गैया। बेनि उनाव जों नायबाय जों बेखौ एसे नैबे जे प्रथम हाबा बेनि सोमोन्दै बे गोनां मोननैसो बाथ्राखौ जों नायनानै जोङो दोनथ'गोन। जों नायनि बेनि उनाव नाय 26आव जों नाय 26आव 2:26 जागायजेननाय 2:24 आदिपुस्तक 2:24 बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। आदम आरो हावाखौ हाबा होनानै सोरबा बुंनाय नाय बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन। या जायोब्ला मा जागोन? मानसिया मा खालामगोन? गावनि माखौ जों खोनासङाखै दा नाय बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन। सोरखौ नागारगोन? बे एखे बाथ्राखौ जोंनो जिसुआ 19आव बुंदों माथाइनि 19आव बै मानसिनि जागायजेननायनि जि बाथ्रा प्रथम हाबाया मानो सैथोमोन नंथारगौमोन होननानै जों मिथियो। खारन जिसुआ बेखौ हाजार हाजार बोसोरनि सिगाङाव गावनि खुगाजों बुंफिनदों। मथियाव नाय, मथिनि 19 नाय मा होनना बुंदों? मथि 19 पासपर्ट माथाइनि 19 बायाव नाय आरो इसोरा होनदों हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन। सोरो? खोनासं हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन। सोरो नागारगोन? हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै। दा नायदो बे बाथ्राखौ सोर बुंनाय? इसोरा बुंनाय। आदम आरो हावाखौ हाबा होनायाव जागायजेननाय 2:24 जों मोननो हायो। इसोरा बुंनाय मा होननानै? बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै आदमआ बिमा दंमोन ने? आदमआ बिमा दंमोन ना गैयामोन? हावाहा बिमा दंमोन ना गैयामोन? अब्ला आदम आरो हावानिलाय मानो बे खोथाखौ बुंनाय? हाबा होनाय समाव मानो बुंनाय बेखौलाय? आदमहा बिमा गैयामोन, बिफा गैयामोन। हावाहाबो बिमा गैयामोन, बिफा गैयामोन। नाथाय जागायजेननाय 2:24 जाय मानसिहा बिमा गैया बिफा गैया
बिसोरनो बे बाथ्राखौ बुंदों माने बेनिखायनो हौवाया मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि हिन्जावजों नांथाबनानै थागोन मोनसे जादों मानो बुंनाय कारन इसोरा बेखौ मा खालामदों मोनसे डेम' जायफ्रा उनाव हाबा जागोन कयना हाबा जाबाय सेटआ हाबा जाबाय आदम आरो हावानि जेसेबांखिनि फिसाज्लाफोर दंमोन फिसाजोफोर दंमोन हाबा जाबाय बैसोरनि थाखाय फल' खालामनो गोनां आदमनि थाखाय बे खोथाया एप्लिकेबल नङामोन बाहायजाथाव नङामोन बिमा बिफाखौ नागारनांगोन होननानै कारन बेहा बिमा बिफानि गैखाया हावानि थाखाय बे बाथ्राया मा नङामोन बाहायजाथाव नङामोन एप्लिकेबल नङामोन कारन हावाहा बिमानि गैखाया अब्ला इसोरा मानि थाखायसो बुंनाय कारन नैबे हाबाखौनो जोंनो लागै मोनसे दैखुनथि फल' खालामनो गोनां अनुहरन खालामनो गोनां मोनसे डेम' हिसाबै जोंनो दिन्थिबाय आरो मा बिसोर मा खालामनांगोननो जागायजेननायाव जोंनो दिन्थिबाय जेब्ला हाबा जायो बिसोरो आनादार इउनिट अफ फेमिलि मोनसे न'खर बानायो जों बारा बुजिनाय नङा बेखौ बुजिथाव मोना आरो जों कारन हाबा जाखांनायनि उनाव जों सोलों थायो बिमा बिफाजों थायो नालाय जोंनि कालसार बायदियै खिन्थु नों बिमा बिफाजों था सोरजोंबा था नोंहा ओइदिनखालि मोनसे न'खर जाबाय आरो नों आरो नोंनि हिन्जावनि न'खर जाबाय बियो नों लोगोसे थायोब्लाबो जोङो मोनसे जयेन्ट फेमिलि हिसाबै थानो हागौ सोरबा बिदा फंबाय गोनाङा बिदा फंबायजों लोगोसे हाबा जानायनि उनावबो गथ' गथाय गोबां जों लोगोसे थानो हागौ नाथाय इसोरा मा बुंदों जेदिनखालि हाबा जाबाय ओइदिनखालि नों मोनसे मा बानायबाय नों मोनसे न'खर बानायबाय आरो बियो मानिफ्राय गावनि बिमा बिफानिफ्राय आलादा जानानै बै नोंनि बिमा बिफानि न'खरा बिमा बिफानि न'खर नाथाय नोंनि न'खरा नोंनि न'खर बेयो दा बेयाव जिसुआ बुंनाय बायदिब्ला मायो सोर नागारगोन हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारगोन हौवाखौ बुंदों हौवा उदाहरन हिसाबै जेरै जों नुनो मोनो गार'फोरनिया हौवाफोरा हिन्जावफोरनाव थाङो खासियाफोरनाबो हौवाफोरा हिन्जावफोरनाव थाङो अब्ला बाइबेला बेखौसो बुंनो नागिरदों नामा नङा बे गार'फोरनिखौबो बुङाखै खासियाफोरनिखौ बुङाखै बेयाव हौवाया हिन्जावनाव थांनाय बेखौ बुङाखै नाथाय मा जागोन बथ सानैबो जिहेतु हिन्जावफोराथ' फैखायो खिन्थु हौवाफोराबो मा जानांगौ गावनि बिमा बिफाखौ नागारनो हानाय आरो नैबे बाथ्रायावबो बुंदों नैबेखौ बिमा नागारनो हानाय जाबायना जायाखै बिफा नागारनो हानाय जाबायना जायाखै हाबा होजेननाय न'खर बानायनो बेफोर गासैबो इम्परटेन्ट बेनिफ्रायसो जागायजेनो नालाय न'खरा बेनिखाय बे गोनां गासैबो गोनां बाथ्रा नाय माब्लाबा जों बुङो ना बिमाखौनो नागाराखै बेनो हाबा जानो ओंखारबाय होनना बुङो नङा जायहा बिमा बिफानिफ्राय इन्डिपेन्डेन्ट जानो हानाय जायहा सक्ति जायाखै बोलो जायाखै बे हाबा जायोब्ला न'खरखौ नायनो हागोन ना हाया दासिमबो गावनि गाननाय जोमनायखौ बिमा बिफानावसो बिनानै लायो बेलाय हाबा जायोब्लालाय मा जागोन बेयो ओंखायनोथ' दङ माखासे बिमा बिफाफोर दङ फिसालाखौथ' फेदेरबोबाय नांगौफोरखौ होबोबाय दा बिहामजोखौ फिसिनो गोनां बे अबस्थानिया मा बिहामजोल' फिसौलाखौबो फिसिबावदों स्कुलाव लांलाय लाबोलायनि हौवासो खालामबावो बे इसोरनि फेमिलिनि डिजाइन नङा रिसपन्सिबल मोनसे एज बेनि खोथा बिबान लानो हानाय दायित्व लानो हानाय इन्डिपेन्डेन्टलि बिमाखौ नागारनानै बिफाखौ नागारनानै गाव बिबान लानो हानाय बैसो गाव बिबान लानो हानाय मोनसे स्टेजनि खोथा बेवहाय बुंदों जोंहा दिनै मानो न'खर जायाखै कारन न'खर बानायनो हायै मानसिफोरा हाबा जादों आरो बेबायदि हिसाबै जों जुदि थांबाय थायोब्ला जोंहा प्रब्लेम जागोन समस्या जागोन समाजाव प्रब्लेम जागोन मण्डलियाव प्रब्लेम जागोन गावहाथ' जाखायोआनो गावथ' बहुद सैनो गोनां जायो आरो गारलायनो गोनां जानायनि मोनसे माबाया बेबो कारना गोबां कारन दङ न'खर बायनायनि गारलायनायनि नागारलायनायनि बे मोनसे कारन जेबो गुन्दिबान लानो हाया हौवा होननानै मानिनानै फैबाय हौवा होननानै मान होनानै
फैबाय हाबा जानानै फैबाय खिन्थु हौवानि मोनसेबो मावनो गोनांखौ मावनो हायाब्ला बे हौवाजों सोर मानो थाबाय थागोन? अबस्से आं बुंनो नागिराखै हाबा जाखानायफोरखौ नोंनि हौवाया बेबायदिब्ला नों गारनानै खारनो हायो ना बुङाखै आङो। जुदि बिबान लानो हानाय मानसि नङाब्ला नों गारनानै खारनो मोनो ना? खिन्थु बिसोरनि थाखाय बुंदों जि समाव नोङो रावनिबो बिबान लानो हानाय जायाखै बे समाव हाबा जायोब्ला समयसा जागोन। नों न'खर बानायनो हाया। हाबा जानायनि गुबै कारना मा? To make a family. मोनसे न'खर बानायनो थाखाय। फंबाय गाबोन नायनाय नङा, गाबोन नोंखौ नायनाय नङा, बेसेबां गुफुरखौ मोनखो बेसेबां गावदां दावखौ मोनखो बेखौ नायनाय नङा। बेखौसो नायगोन नों मोनसे मोजां फेमिलि बानायदों ना बानायाखै। बिनानाव गाबोन बेखौ नायनाय नङा रावबो माबायदि हेन्डसाम हौवा नों मोनखो, बेसेबां नायथाव, बेसेबां गोजौ, बेसेबां गिदिर नायनाय नङा। बेखौसो नायगोन नों मोजां फेमिलि बानायदों ना बानायाखै। आरो जोबनायाव बेनोल' इम्परटेन्टआ नों हाबा जानानै मोजां न'खर बानायनो हादोंना हायाखै बेनोल'खासो जोबनायाव। नों जेसेबां हेन्डसाम हौवा मोनबायब्लाबो न'खरखौनो बानायाखैब्ला नोंनि हाबाया फेलें जाबाय होननानै बुङो मानसिफ्रा। असान्ति हाबा, असान्ति न'खर। नों जेसेबां गावदां नायथावथाव जानो मोनबायब्लाबो न'खरखौ बानायाखैब्ला नोंनि हाबा जानायनि जि कारन बे कारनआ जाबाय। इम्परटेन्टआ बेसो, बेवहाय साननो गोनां बाथ्राया बिसोर। बेनिखायनो इसोरा सानसेखालि मोनसे सेमिनाराव, आइजोफोरनि सेमिनाराव सोंनायमोन। सासे आइजोआ सिखारनानै सोंदों आरो सार इसोरा मानो आदमखौ उन्दै सोरजियाखिसै होनना बुंदों, मानो गथ' सोरजियाखिसै होननानै, मानो बेखौ गिदिर सोरजिखाखो होननानै बुंदों आरो। ओमफ्राय आंबो एसे खैखा होननानै बुंदों, एसे खैखायै सोंबाय मानो गाइखेर दौहैगौमोन होननानै सोंबाय आङो। इसोरा जुदि उन्दै सोरजिनायमोनब्ला नों जोथोन लागौमोन ना गाइखेर दौगौमोन होननानै। आदमखौ इसोरा नैबेबायदि मोनसे माबायाव सोरजिदों, स्टेजाव, जेराव बियो गावखौ गाव जोथोन लानो हानाय आरो गावखौबो नङा सोरखौबो हाबा जानानै हिनजावखौबो जोथोन लानो हानाय बे मोनसे स्टेजाव इसोरा सोरजिदों। दा जायफोरा गावखौनो जोथोन लानो हानायानो जायाखै, बिमा बिफा नागारनो हानाय जायाखै, बेफोर सेंग्राफोरा हाबा जायोब्ला न'खर जाया। आरो न'खर जायाब्ला जोङो गोख्रों समाज जोङो दानो हाया। बेनिखायनो साननो गोनां, हाबाथ' जानो लुबैयो, थाब हाबा जानो लुबैयो, बे खामानि गैया। हाबा जानानै न'खर बानायनो हाया। न'खर बानायनोब्ला प्रिपेयार योरसेल्फ। फार्स्ट गावखौ थाम-थिम खालामदो। नैबेखौ नायनो गोनां जायो प्रथमा, आं गावखौ जोथोन लानो हानाय जाबायना जायाखै। फार्स्ट खोथाया बे हायो। जाया गावनि जानायखौ गाव दिहुननो हायाखै, बे गुबुनखौ जाहोनायनि बिबान मा लानो हागोन? गावआ गावनि गांसे गाननाय जोमनाय गाव बायनो हानाय जायाखै, बियो गुबुननि गाननाय जोमनाय मा बेबस्था खालामनो हागोन? गाव गोदाव सोराव जागोन, हिनजाव आलाय सिलाय जागोन, गथ' गथाय गोदाव सोराव आलाय सिलाय जाजोबगोन। बेबायदि मानसिफोरा हाबा जायोब्ला न'खर जाया। गावथ' खस्थ' मोनगोनानो, मोनखागोन। खिन्थु नोंल' जे नङा, नों जाय हिनजावनो जाय सिख्लानो गिदिर गिदिर प्रमिस खालामना लाबोनायमोन, जों सानैजों सनानि संसार बानायगोन, मोजां मोनसे न'खर बानायगोन होननानै बुंदोंमोन, बेबो जाया। कारन you fail to prepare yourself. बे गेदेर दायित्वखौ लानो, बे गेदेर नोंनि सायाव बिबानखौ लानो नोङो प्रिपेयार जायाखिसै, नों थाम-थिम जायाखिसै। दिनै नोंनि सायाव बिबाना फैबाय,
नों रुजुननो हाया बे बिबानखौ मानोना नोङो बे बिबानखौ रुजुननो नों गावखौ थाम-थिम खालामाखिसै जोबनायाव मोजां न'खर नांगौब्ला prepare well yourself गावखौ थाम-थिम खालामनो इसोरनि बायदि न'खरा बिसोर जेराव हाबा जानाय हौवाया गाव आरो गुबुननि बिबान लानो हायो बिमा बिफानिफ्राय गोजान जानानै इसोरनि बायदि न'खरा ख्रिस्टियान न'खरा बिसोर जेराव हाबा जानाय हौवाया गावनि हिनजावनि गावनि गथ'फोरनि बिबान लानो हायो हागोन ना हाया हाबा जानोसै साननाय सोरबा सेंग्राफोर दङब्ला प्रथम खोथाया मा बेखौ बिसोर प्रथम खोथाया बिसोर बिबान लानो हानाय जाबायना नोङो गावनि नांगौफोरखौ दिहुननो हानाय मानसि जाबायना नोङो रिसर्सेस नोंहा दङ ना थाखा फैसा फैनायनि लामा नोंहा दङ ना हिनजावनो नांगौ जानायफोरखौ जगायनो हानाय नोंहा केपासिटि दंसैना गाबोन गथ' गथाय जायोब्ला बिसोरनो नांगौफोरखौ बिसोरनो फरायनायनि नांगौ जानायनि नांगौ गाननाय जोमनायनि नांगौ नोंहा होनो हानाय बेनि गिदिर मोनसे बिबान बियो हाबा जानाय आरो थाम-थिम जायालासिनो हाबा जायोब्ला पाप नांगोन नोंथ' गावथ' खस्थ' मोनगोन बे गथ'फोरा सानसेबो मोजां जानाय लोंनाय होनो हायाब्ला पाप नाङा मोजाङै फरायनो सुबिदा होनो हायाब्ला पाप नाङा गथ'फोरा आलाय-सिलाय जायोब्ला मोजां गाननाय जोमनाय होनो हायाब्ला पाप नांनाय नङा नोंसोरथ' साफ्रोमबो मोजां गाननानै जोमनानै फैदों आं सानदों नोंसोर बायनानै लानाय नङा